मावथायनि मुं फरलेण्ड बिफां लाइफां दानफायनायनि हेंथा खालामनानै मिथिंगा अनफावरि माखासे राजा लामा जथेदोंमोन। पुलिसनि लावथि सिबनायाव मानजा सेरला सेरला लानानै राजा लामा जथेनाया फेलें जादोंमोन। राजा लामा फारनैथिं गेदेर फिसा बिफां लाइफां दानफायनायाव आंगोनि बाहा गोमाजानानै गारमा गोमालायनाय गाबदोंमोन दाउसिन दाउला। गोदान जोनथोरनि हर सान जिरायनाय गैयै मावनायजों गेजेर गेजेर फ्लाइअभार गोनां दिवा दिवा जाबाय फरलेण्ड राजा लामा। फ्लाइअभाराव गोजोन बार जानो फुं बेलासि बयबो बेरायफैयो, सेल्फि लाफैयो, रिल बानायफैयो। सम नायनानै खाबु लानानै बाइक सान खालामफैयो सेंग्रा देरफुनाय माखासे। बेनिनो सासे खुंथेंनानै खास्रि बिस्रि दुब्ला फैयो। जों उन्दै समाव आबौआ कलटेप सानानै फोनांग्रा बथखायाव बिमा फिसा लारि लारि जाहामालाय बारस'फैयो। गोख्रै खारनाय गंसे ट्राकआ बिमाखौ दानख्रेबलाङो। बिमा दानख्रेब जानायाव गुरलाब बागदावनानै उनथिं खारबोफिननाय फिसा माखासेया हमजायो लामानि हान्थियारिफोरजों। बेनिफ्राय सावस्रेमनानै गोदानाय जायो। बांसिन बर' लेखाफोरनि सोमोन्दै बे मिथिजोबगौ आरो बांसिन बर' लेखाफोरखौ बे बांसिन माने फरायजोब्बाय मिथिजोबगौ। बे जाबाय सुबोध गयारि। सुबोध गयारिया आथिखालाव LIC नि सासे अफिसार। दा नोंथाङा गुदियाव दंफैना सुबोधआबो। गिबियाव सुबोधआ जोंनि क'क्राझार गार्लस कलेजनि बड' एम.आइ.एल.नि प्रफेसार। बै समाव माखौबा एसे बेलेग मोननानै बे ज्राब गारनानै LIC आव हाबदों। LIC नि दा सासे गोजौ मावख'गिरियानो होननांसिगोन, अफिसार जाहैबाय, गिदिर जाहैबाय। दा बे सुबोधआ बर' बिजाबफोरनि जारिमिन फारिमिन मेक्सिमाम खोथाखौ बे मिथिजोबगौ आरो जारिमिन लिरनाय बे माबाखौ दंमोन बे। आं बेनिखायनो बुंदों माबाफोर सोरनोबा माबा गोजाम डाटा एसे माबा थाबथा जादोंब्ला माबा नांगौ बायदि जायोब्ला सुबोधखौ कन्टेक्ट खालामनो हायो।